बयखौबो गोथां गोथार गोदै जिसु ख्रिस्टनि मुङै खुलुमहरदों आरो लोगोसे बरायदों। नायगिरि लोगोफोर, नोंथाङा माब्लाबा सानदोंना जेब्ला जों पाप मावो बेखौ सिमान लानायनि सैथो राहा लामाया मा होननानै माब्लाबा सानफेरदोंना? ना जोङो गिर्जायाव थांनानै बयनिबो सिगाङाव सिकार खालामनो नांगौ, ना जोङो गावनि न'आव थानानैनो हारसिङै थोंजोङै जिसु ख्रिस्टनियाव निमाहा लानो हायो? ख्रिस्टनि बिसाफोर, बेबायदि सोंलुफोरा गोबां फोथायारिफोरनि गोसोआव दङ। आवगायाव आङो जि भिडिअफोरखौ आपल'ड खालामदोंमोन बैयावबो माखासे मानसिफोरा सोंदोंमोन बे बिसयनि बाथ्राफोरखौ आरो लोगोसेयैनो दासिमबो सोंगासिनो दङ। दा बेयावहाय जोङो बाइबेला बे बिसयाव जोंनो माखौ फोरोङो, मा बुङो, जों बेखौ नायलांदोनि। दा बेनिखायनो दिनैनि बे भिडिअ जोङो नायगोन दि जोंनि मावफ्लांनाय जिथु पाप दङ बे पापखौ जोङो बहा सिमान लानो नांगौ। गुबै बाथ्रा फारसे थांनायनि सिगाङावनो खावलायनो हास्थायदों भिडिअखौ जोबजासिम नायगोन, जेन गासै बाथ्राफोरखौ नोंथाङा रोखायै मोनथिनो हायो आरो लोगोसेयैनो चेनेलाव सोरबाफोर गोदान फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामगोन। मोनसे गोथार बाइबेल बोसोन फरायनायनि गेजेरजों भिडिअखौ जागायजेनलांनो हास्थायदों। बेनो जाबाय बोसोन बिजाब 28 बालाब 13 सिरि। नोङो गावनि पापखौ दोनखोमानो हास्थायब्ला जेब्लायबो देरहाथारनाय नङा। नोङो सिमान लादो आर बेफोरखौ नागारदो, अब्लानो इसोरा नोंखौ अनगोन। अनजाग्रा ख्रिस्टनि बिसाफोर, बे बोसोननि ओंथिया बेनोदि साफ्रोमबो सुबुंफोरा पापनि निमाहा लानाया गोनांथिथार। बेखौ बे बोसोना जोंनो फोरोंदों। पापखौ दोनखोमानाया जोंनि जिउखौ खोमसि फारसे लानानै थाङो, नाथाय बेखौ सिमान लानाय आरो नागारनाया जोंखौ सोरां आरो सान्तिनि फारसे लानानै थाङो। बेनि माने निमाहा लानाया माबा मोनसे नेमखान्थि नङा, बे मोनसे आत्मानि दावबायनाय जेराव जोङो फोरबोजों बायग्लिनानै गसङो। नाथाय सोंलुआ बेसोदि मा जोङो जोंनि मावफ्लांनाय पापखौ गावनि न'आवनो हारसिङै थानानै सिमान लानो हायो ने, एबा निमाहा लानो हायो ने? बे बिसयाव गोथार बोसोननि 1 ज'हननि 1 बालाब 9 सिरिया ओरैहाय बुङो, नाथाय जोङो जोंनि पापफोरखौ इसोरनियाव सिमान लाब्ला बियो गावनि जबानखौ लाखिगोन आरो गाहामखौ मावगोन। बियो जोंनि पापफोरखौ निमाहा होगोन आरो जोंखौ गासै अधर्मियानिफ्राय फोथारगोन। बेनि माने इसोरा जोंनि सिमान लानायखौ एबा निमाहा लानायखौ एबा निमाहा बिनायखौ थोंजोङैनो खोनासङो। बेनिखायनो नोंथांनो गुबुनखौ नाङा, सोरबा पास्टर एबा सोरबा दैदेनगिरि एबा बबेबा स्पेसियेल जायगानि गोनांथि जाया। जिसु ख्रिस्टआ गावनि थैनाय आरो थांखांनायनि गेजेरजों जों बयनोबो इसोरजों लोगोसे थोंजोङै सोमोन्दो खालामनानै होबाय। माब्लाबा जों साननानै लायोदि आं एसेबां पापी, इसोरा आंखौ निमाहा होगोन ना एबा आंनिखौ खोनासंगोन ना? बे बिसयाव इसोरनि गोथार बोसोन ज'हननि 6 बालाब 37 सिरिया ओरैहाय बुङो, आफाया जायखौ आंनो होयो बिसोर साफ्रोमबो आंनियाव फैगोन आरो आङो बिसोर साफ्रोमखौबो फिनफिन होनाय नङा। बिनि माने नोंथाङा जुदि गोसो गोरबोनिफ्राय उनदाहा खालामोब्ला अब्ला जिसु ख्रिस्टआ नोंथांनि निमाहा लानायखौ रेजेक्ट खालामनाय नङा एबा नेवसिनाय नङा। नोंथाङा गावनि न'नि बबेबा खनानिफ्रायनो इसोरजों सावरायनो हायो आरो नोंनि गाबनायखौ, नोंनि निमाहा लानायखौ बियो खोनासङो। बेखिनियावनो फिन आरोबाव मोनसे सोंलुआ बेरखांफिनो, बेनो जाहैबाय अब्लालाय जों मानोथो गिर्जायाव थांनानै निमाहा लायो? बे बिसयाव इसोरनि गोथार बोसोन जाकबनि 5 बालाब 14 सिरिया बेबायदि बुङो, बिनिखायनो नोंसोरो गाव गावनि पापखौ सिमान लाज्लाय आरो सासेया गुबुन सासेनि थाखाय आरज खालाम, अब्लानो नोंसोरो सोखा जागोन। इसोरनि फोथायग्राफोरनि आरजआव गेदेर बोलो दं। बेनि माने जेब्ला जों गावनि पापखौ सासे फोथायजाथावना फोथायारिजों, जेरैहाय पास्टरजों एबा गिर्जानि दैदेनगिरिफोरजों, जेब्ला जोङो बिसोरनि सिगाङाव निमाहाखौ लायो, अब्लाना फोथायजाथावना दैदेनगिरिफोरा आरज गाबो आरो सहाय होयो आरो बिसोरो जोंखौ फोरोङो दि जोङो पापनिफ्राय माबायदि गोजानाव थानो नांगौ। अब्लाना जोङो जोंनि दुखु आरो गोरोन्थिफोरनिफ्राय सोखा जानायखौ मोननो हायो। गिर्जायाव निमाहा बिनाया एबा निमाहा लानाया लासिं सिंनि बाथ्रा नङा एबा लाजिनांगौनि बाथ्रा नङा एबा खामानि नङा, नाथायब्ला आत्मानि सोखा जानायनि मोनसे प्रक्रियासो। नाथाय बेनि ओंथियाबो बे नङा जे गासैबो पापफोरखौ सुबुंनि गेजेराव बुंनांगौ, बेबो नङा। बाइबेला जोंनो फोरोङो दि माखासे पापफोरा प्राइभेट जायो, जायहा नों आरो इसोरनि गेजेरावल'सो जायो। बेफोरबायदि पापनि थाखाय पार्सोनेल निमाहा लानायानो थोजासे जायो। नाथाय नोंथांनि पाप मावनाया जुदि सोरखौबा दुखु मोनहोदोंब्ला अब्लाना बै सुबुंनिसिम एबा बै व्यक्तिनिसिम थांनानै निमाहा लाहैथारनांगौ। बियो बाइबेलनि बायदि फोरोंनाय आरो बियो गोनांथिथार। बेनिखायनो माथाइनि 5 बालाब 23 आरो 24 सिरिया बेबायदि बुंदों, बिनिखाय नोङो बिन्दोआव इसोरनो माबाफोर होनो लाबोनायाव गावनि फंबायफोरनि जेंना थानायखौ गोसोखांब्ला दान होनो लाबोनाय मुवाखौ
बिन्दोनि मोखाङाव दोनथ'नानै गोख्रैनो नोंनि फंबायजों बेंज्लायहैग्रोदो, बिनि उनावसो नोङो इसोरनो होनो लाबोनाय मुवाफोरखौ गथायदो। अनजाग्रा नायगिरिफोर, निमाहा लानाया खालि खुगानिफ्राय बुंनानैल' लानाया नङा, नाथायब्ला गावनि गोसो इसिङाव मोनसे सोलायनायखौ लाबोनायासो थार सिमान लानाय। बेनिखायनो इसोरनि गोथार बोसोन 1 ज'हननि 7-7 सिरिया ओरैहाय बुङो, नाथाय ख्रिस्ट'आ जेरै स्राङाव दं बेबादिनो जोंबो स्राङाव थायोब्ला जोंहा गावजों गाव लोगो लाज्लायनाया दं आरो बिनि बिसाज्ला जिसुनि थैया जोंखौ गासै पापनिफ्राय सुस्रायो। बेनि माने जेब्ला जों गावनि पापखौ गनायनानै लागोन आरो जिसुनि थैखौ फोथायोब्ला अब्लाना जों गोसो इसिंनिफ्राय गोथार जाबोयो। इसोरा हास्थायोदि जों जेन जोंनि गोरोन्थिनिफ्राय सोलोङो। गोरोन्थिखौ दोनखुमानानै थाबाय थानायखौबो इसोरा हास्थाया। बेखिनियावनो मोनसे बाथ्राखौबो गोसोआव खांगोन एबा गोसोआव लाखिगोन। जेब्लासिम जोङो गुबुनखौ निमाहा होआ, इसोराबो जोंनि पापफोरखौ निमाहा होआ। बे बिसयाव माथाइनि 6:15 सिरियाव ओरैहाय बुंदों, नाथाय नोंसोरनि जेंना गुबुनफोर दाय मावनायखौ नोंसोरो निमाहा होआब्ला सोरगोआव थानाय बिफायाबो नोंसोरनि दायखौ निमाहा होनाय नङा। बेनि माने निमाहा होनाय आरो निमाहा लानाया मोननैजों स्ट्रङै थांनो नांगोन, एबा बेखौ मावनो नांगोन, निमाहाबो होनो नांगोन, निमाहाबो लानो नांगोन। जेब्ला जोङो सोरखौबा निमाहा होयो आरो गावनि पापखौ सिमान जायो, अब्लाना इसोरनि अननाय आरो गोजोननाया जोंनि सिङाव फैयो। अनजाग्रा ख्रिस्ट'नि बिसाफोर, जों एसे गोथौआव थांबावनि। बे जाहैबाय निमाहा लानाया मोननै रोखोमाव जायो एबा मोननै थायो। सेथि, पार्सनेल कनफेसन, निजि एबा व्यक्तिगत निमाहा लानाय। जेब्ला नोंथाङा गावनि पापखौ हारसिङै जिसुनियाव निमाहा लायो, जेरैहाय डेभिडआ गितफोरनि 32 नम्बरनि 5 सिरियाव बुंदोंमोन, नाथाय जेब्ला आङो गावनि पापखौ सिखमाया लाबा आंनि पाप मानिखौ सिमान लाबाय आरो आङो बुंबाय आङो फोरबोनियाव गावनि आयेन बारसिनायफोरखौ सिमान लानि, अब्ला नोङो आंनि पापनि दायखौ खेमा होबाय। नैथि रोखोमनि निमाहा लानाय, बे जाबाय पाब्लिक कनफेसन एबा रायजो राजाफोरनि गेजेराव निमाहा लानाय। जुदि नोंथांनि पाप मावनाया गुबुनखौ गोहोम खोख्लैदोंब्ला, अब्लाना नोंथाङा गिर्जानि दैदेनगिरिफोर एबा गिर्जानि फोथायारिफोरनि गेजेराव निमाहा लानो नांगोन, जेन नोंथांहा मोदोमनि आरो आत्मानि सोखाजानाया जायो, जेरावहाय जाकुबनि 5:16 सिरिया बुङो। जेब्ला सासे सुबुङा गोसो गोरबोनिफ्राय निमाहाखौ लायो, कनफेस लायो, अब्लाना माखासे सोमोनांथाव खामानिफोरा जिउआव जायो। जेरैहाय सेथि बाथ्रा, पापआ सुस्रां जायो, जेसाया 1:18 सिरि। नैथि, गोसोआ गोजोननायजों सुफुं जायो, गितफोरनि 32 नम्बरनि 5 सिरिया बुङो। थामथि, गोदान जिउआव आगान होयो, 2 करन्थियारि 5:17 सिरिया फोरमायो। ब्रैथि, फिन इसोरनि अनुग्रहआ फैफिनो, जाकबनि 4:8 सिरि। निमाहा लानायनि उनाव गोसोआ रेजें जायो, मानोना नोंथांनि गासै गिलिर बिबानखौ जिसु ख्रिस्ट'आ बानस'बाय, जिसु ख्रिस्ट'आ बानबाय, बेनि थाखाय गोसोआ रेजें जायो। अनजाग्रा नायगिरि ख्रिस्ट'नि बिसाफोर, निमाहा लानाया माबा मोनसे गिलिर बेसादखौ गारनायफोर बायदि जायो। जेब्ला नोंथाङा गावनि पापखौ स्वीकार खालामगोन, अब्लाना नोंथांनि गोसोआ जिसु ख्रिस्ट'नि थैजों सुस्रां जायो, अब्लाना नोंथाङा सासे गोदान सुबुं जायो। दायो गोरोन्थियाव नङा, नाथाय इसोरनि अनुग्रहजोंसो थांनानै थायोसै। दिनै जुदि नोंथांनि गोसोआव माबाफोर पापआ जुदि दोनखुमानानै दोनजादोंब्ला, जाय पापआ नोंथांखौ सिङाव बायग्लिहोगासिनो दङ, अब्ला दिनैनो जिसु ख्रिस्ट'नियाव सिमान ला, बिखौ बुं, फोरबो आं पाप मावदों, आंखौ निमाहा हो, आं नोंखौ फोथायोदि आंनो मोनसे गोदान जिउ होदो। जेब्ला नों बेबायदि होननानै बुंगोन, अब्लाना नायदो नोंथांनि जिउआ माबायदि सोलायलांगोन। नोंथांनि मेगननि मोदैया इसोरनि आखायाव बेसेन गोसा मति जागोन। अनजाग्रा ख्रिस्ट'नि बिसाफोर, गोसोआव लाखिगोन, निमाहा लानायनि सैथो ओंथियानो जादों सैथोयै इसोरजों बायग्लिनानै गसंनानै थानाय। नोंथांनि निमाहा लानाया न'आव जाथों एबा गिर्जायावनो जाथों, पार्सनेल एबा व्यक्तिगतआनो जाथों एबा मण्डलिनि फोथायारिफोरनि गेजेरावनो जाथों, नाथाय इसोरा नोंथांनि गोसोखौ नायो। नोंथाङा थारैनो गोसो सोलायदोंना सोलायाखै, नोंथाङा थारैनो गोसो इसिंनिफ्राय निमाहा लादोंना लायाखै, इसोरा बेखौसो नायो। इसोरा नोंथांनि निमाहा लानायनि थावनि एबा जायगाखौ नाया, गिर्जायानो जाथों न'आनो जाथों, बै जायगाखौ बियो नाया। बेनिखायनो गितफोरनि 51 नम्बरनि 17 सिरिया ओरैहाय बुंदों, इसोरजों नाजाव जाथावथाव बुलिया गोसो बायग्लिनायासो, गुरै आरो गोसो सोलायनायखौ अ फोरबो नोङो नागारनाय नङा। जिसु ख्रिस्ट'आ नोंथांनि मोनफ्रोमबो पापफोरखौ निमाहा होयो आरो नोंथांखौ मोनसे गोदान जिउनि थाखाय हांख्रायो। अनजाग्रा ख्रिस्ट'नि बिसा नायगिरि नोंथांमोन, दिनैनिफ्राय पापखौ दोनखुमानो नाङा, नाथायब्ला जिसु ख्रिस्ट'नियाव लानानै फै। बिल' इसोरानो खोनासङो आरो निमाहाबो होयो। नोंनि निमाहा लानाया नोंथांनि उदांस्रि।
नोंथांनि रिपेन्टेन्स जानाया नोंथांनि मोनसे गोदान जिउ जिसु ख्रिस्टनि बाख्नाय जानाय जाथोंसै आमेन। मिजिंथिदों साफ्रोमबो नायगिरि नोंथांमोना बावनानै थानाय बाथ्राफोरखौ गोसोआव फैफिनदों जे जों माबायदि पापनि निमाहाखौ लानो नांगौ। दे अब्ला अनजाग्रा नायगिरिफोर, नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै एसे मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक होदो, कमेन्ट खालामदो, शेयार खालामदो आरो कमेन्टआव प्रेज द लर्ड लिरदो। दे अब्ला थेंक इउ।